खुलुबाय लोगोफोर आंनि बे आरबि ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। लोगोफोर आङो फ्लिपकार्टनिफ्राय माबा मोनसे अर्डार खालामदों, बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै सानबाय। लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर बेनोमोन आं फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनाया, बेखौनो आनबक्सिं खालामसै, नायलांबाय थादो। नै बे जाबाय माइक ना मा होनो, बुंनोबो रोंलायलाङा, सालायबो गिदिङा। मोननै दंलायो नै लोगोफोर, बे मोनसे जायखिजाया मोनथाम थायो। आरो मोनसेया नैबे चार्जार पिन। गस्लासो लोगोफोर, नै गोथांलाय गस्ला। ओरैहाय मोखाङाबा नै बिनिया गस्लानिया बिदि फिसा फिसा। सोनोबो रोंबावलासो माइकखौबो, मानिबा माइकआ माइक बुंबाय थाबाय, मबाइलनि माइक जाथ'बायगोन। नायदो नै, बोरै सोदो बोरै हरनोबो रोंलाहाय। नोंथांमोननोबो नांगौबा फ्लिपकार्टआव अनलाइन खालामनानै ला लोगोफोर, मोजांथार। नै खेबग्राबो दंलायो, खेटेक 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 खेटेक। नै लोगोफोर बेनोमोन, नोंथांमोननोबो नांगौबा कमेन्ट हरबानो जाबाय, लिंकखौ आं हरगोन। भइसआ मोजाङैनो खोनायो लोगोफोर, आंबो दा बेखौ लानानैनो भिडिअखौ खालामगासिनो। बिराद मोजां खोनायो। नै लोगोफोर जोंहानि हाखर आरो नायो, नै फुख्रि, औवा, बिदिनो फोथार, माइ गायग्रा फोथार। जोंनिथिंजाय दैयानो गैया आरोना, अखाबो हायाखै। माइ गायनाय फुनाय समाव दैयानो गैया एबारो, मा जायो मिथिला आरो। ओइथिंजाय बाबाया हाखरखौसो जावनानै एसे दै लांबाय दं आरोना, गाबोनो हालेवनो होननानै, माने दै गैया नालाय। दिनै इयाव जोंहा लावसां बानायदो आरो जोगोनार। लाव होनबा गासैबो बुजियोना खोमा, सोरबा सोरनि जोगोनार होनबासो बुजि मोनो। नै इथिंबो दं। जोंहा सासेखौ ब्लग खालामनो होदोंमोन, जेबो रोङा आरोना, माने होननोबो मोजाङैबो होननो रोङा, जेबो रोङा, बानायखाया नालाय, बानायफेरबाय थाया नालाय। उनफोराव बानायबाय थाबा मोजां जालांगोन, नोंथांमोनहा नायबानो जाबाय, सापर्ट खालामबानो जाबाय। दासो फार्स्ट नालाय मोजां रोङा, केमेराफोरखौ होननोबो मोजां रोङा, उनफोराव लासैनो मोजां जालांसिगोन। बेबायदिनो नायलांबाय थादो आंनि ससे ओरैनो ब्लग भिडिअ'आव। नै ब्लगारा जोंहाना जेबो गैया आरोना, होननोथ' रोंखाथारा, एकदम बोरैबासोखा। न'फोरा बायला जिला, एकदम जेबो गैया, गैजा रोङि न'खर नालाय। ओरैनो माबा जाबाय दं बिसोरो। गरम बोथोरनि जा मोजां बुस्थु जादों, आंबो जानोसै दा मोनसे, आंबो जानो लुबैनो हरनानै हरदो, आंबो मोनसे हरदो। नै जानायावल' जेबो गैया, भिडिअ बानायनो होदोंमोन, जेबो रोंखाया, जानाय खोन्थो बा फंबाय जाफंबाय हारसिं दांबाय दङ आरोना, नै बरियासो लानानै। सना होनो होदोंमोन जाना, सोरनोबा नांगौबा रागाया एकदम गरम बोथोरनि सिरि थान्दा जिरायनानै मबाइल नायबाय दं। बा मा एसे मोजाङै मा नायदों, नायदो। नै सिनायनो हाया मबाइला बेना, बा मा माबा नायबाय दं।
गोलोमलायबाय नै एखेबारे बिराद मोजां मोनो जानानै थान्दा थान्दानो जानुवारि सानि एखे आरोना फंबाय लानदो एकदम आगानसेबो नङा सिमाया सिथाबखानाय जानायथिंजाय बारि बागानफोरा नै बर'नि न' नालाय इयावनो जानाय इयावनो लोंनाय इयावनो मन्दिरनि बिदिनो आरो जोंना इदिनो जाखायो नालाय जोंनिया कालसारा बर' कालसारा इदिनोखा नायलांबाय थादो जा मोजां नुदों आरोना जों बेखौनो गोजौआव बिबार दंफां दंमोन फांनैसो गायना दोनदों ओरैनो एसे मोजां नुनायनि न'आ हामा नालाय बिबारजोंनो एसे समायनायनि बेफोरदि नै न'आ खामानि गैखाया जाना एकदम गिजि गब्लं बायला जिला अबस्थायानो गैखाया आरोना गरम बोथोरनि गुदुं गुदुं साहा लोंनोसै आरो लाल साहा गरमबाबो एकदम लोंनोसै गरमबाबो निमकिबाबो संकरबाबो बांसिनानो संकरखौनो होननाय खोनायो आं बेखौनो एखे निमकिबाबो संकरबाबो सिनायाबानो जायो न' माबा मैगं जाबाय दं आलु गोजा जेबो गैखाया आलु गोजानि मावथियानो बिथिं आरो बिबौ फिसौ सानैबो मबाइल नायगासिनो एखेबारे खेनानै मबाइल नायबाय दङ आरोना सानैबो एकदम गेलेखानो बिराद लोगोखा एकदम जाबोखा होनबा जोंहा गरम बोथोरनि साहा लोंनोसै गुदुं गुदुं ना जोंहा सोरथो गुसु होनदों Kalau bisa, sip juga. Dia sih di baru. Sekarang gini, kabel-kabel di belakang ada. Ini lagi first, Angni dia kerana evasinya. Betul, aku tahu mana betul. Ini kita sampai alua menang berapa ni? Orang dunia kan sekarang ni betul sudah. Kalau kenal lagi berkomena, ini entah orang jaga. Ni lagi per enggak dunia sini nasi kiba mau belum apa meli sini be enggak dunia lagi per ini sih pada tertahu sudah sini bedi pria Khulubai lagi per sih jumpa orang yang ada siapa para jai dia tu bang alu per ini sih kota per ini denda nada jai lagi per tu bedi sudah sih Nah, ini lagi berdiri di muntah songra ni hal dama berdiri muntah songra sempena ni, dah ini dia orang dua ay mana, kesel letter picture dah nonton ah, mas songra bani ini kesel picture, ni berdiri set lagi lalu picture sana ni dah, ni lagi berdiri nang kemen baik. Termisi, ketahu nak kau benar lagi Zahara ada basi kan? Kita bakal jadi mana ada lagi tu. Kau nak kau deh, mana bisa kan? Modern lighting. Kita lihat mencuat ni, senang bagus.
दसे थाबावबानो मिन्थिगोन बेबो सानसेबो लोगोफोर नै लोगोफोर जोंहानि आलासिया मानसि संनाया खारबायसो एव नायदो अलसिया जि गरमखाना लोगोफोर नायदो ओंखामखौ संनानै बोरै जानो गोसोखा गरमखासो जाबावो मानो बिराद गरम जायो आंखो मोसौ बायरा गरमानो गरम मोनबाय लोगोफोर केरेलाया जा एक्टरखौ लेंहरनोसै र' ओंखाम जानो बिफा फिसा ओइ बेलेगावसो दंहैयो संग्रानि हालोदा खस्थ' मस्थ' बिदिनो थाथ'नांसिगोन नङा होनबा लोगोफोर फैसाबोथ' गैखाया दा मोजां खालामनोबो खस्थ' मस्थ' बिदिनो सोलिनानै थाथ'नांसिगोन माथो खालामनो गैयियाव आरो नुबायना लोगोफोर जोंहानि न'आव फुल बिफां फांसेबो मोजां थाया गासिबो मालायनि बोरमायानो जाफैजोबो होबाबो थांखाया खाग्रायाबो खानो थिनबाबो खाया नुबाय माबायदि जि गरमखा लोगोफोर फुलमांसियाव फैबाय आं दा माथो जोंहा बाबुजों बाबुखौसो लेंहैनि र' ओंखाम जानो होननानै गेटआबो नै बायला जिलासो लोगोफोर खालामबाया मोननो बाया बोरमाया बिदियावनोथ' फुल जाफैनो मोनो जोंहाना ओइ नै जोंहा फिसालाया फैगासिनो सनाया आंनि बे जोंनि गामिनि लामा लोगोफोर र' बाबु फैगासिनो नै लोगोफोर जोंहानि दुस्थ'आ आबैमोनानि दैखिनि दैखौ दांना लानानै खामथ' जाबाय नै जा बाबु नै सान्दुं गोसायाव बोरै जादों नै जानि एक्टर गाजोलाया नागिरनानै एयावसो मोनफैदों नैबे जाबाय आंनि बिबोनां गदाय ओमफ्राय नै जा सासे दंबायो बे सासे ओमफ्राय फिसालाया नै आइजों थोरसि सुनायाव बाबु जादोंनाय ओरैजाय बेखौनो जोंदै जानो खाथिनि नायदो एक्टर गाजोलाखै ओंखाम जानो दुस्थ'आ आइ थोरसि सुनाय दैजों गेलेनो नागिरदों सना नै दोनदां आं इखौ तु हे बबाव गाखोदों तु पापाजों तु दै गेलेबाय थाया लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब खालामनानै जाबाय लोगोफोर बाय बाय